बेयाव नोंथांखौ नोंथाङा गाहाय आलासि महरै बेवहाय बाहागो बे बर' बिजों साननि बागै आरो दिनैनि बे हाबाफारिनि बागै रायजो राजाफोरनो मा फोरमायनो सानो? दिनैनि 18 मे बर' बिजों सान बे गोथार सानखौहाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै बानजायनायाव सानजारि नोगोर सिभिल सापरियाव उपेन्द्र नेशनेल एकाडेमि बेवहाय फालिनाय जादों। हाबाफारिया मोजां जानानै थांनायनि बाथ्राखौ लानानै आङो गोजोननायखौ फोरमायगोन। नाथाय बेजों लोगोसे एसे बुंनो लुबैबावगोन, बर' बिजों सान जाय सानखौ जोङो दिनै गोथार सान हिसाबै फालिदों बा फालिनायाव जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि जानायनि जि मोनसे गाजा गोमजा जानांगौमोन, बियो जोंनि उननि हाबाफारियाव जों बेखौ मोजाङै खालामहैनायनि बाथ्रा दिनै एसे सावरायनाय जादों। मानोना आंनि मोन्दांथियावबो आङो बुंनो लुबैगोन, बर' बिजों सानखौ फालिनाया जाय रावनि थाखाय, जाय बिजोंनि थाखाय बर' हारि हिसाबै जोङो गिलु बालु सोमावसारबोबाय, जोंनि गेजेरनिफ्राय बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनायनि उननिफ्राय बर' रावनि हांखो नागिरनायनि बाथ्राफोर फैगोन बावहाय, जोंनि रायजो नागिरनाय बाथ्राफोर फैयो बावहाय, गोबां सुबुङा मुंख्लं जालांनाय बाथ्रा फैगोन बावहाय। दा बे सानखौ जोङो जेरैबायदि फालिनांगौ बिदि फालिबोनो हायाखै। नाथाय उननि बोथोरफ्राव जाहाथे बे रोखोम मोलेले रोखोमै फालिनाय जाया, बेखौ आङो लुबैगोन। आरो दिनैनि सानसेनि मोजां हाबाफारि लानानै फालिहैनांगौ, बे बाथ्राखौ आं बुंनो लुबैगोन। दा जायखि जाया बर' बिजोंखौ लानानै गोबां समाव गोबां दान्थे बिदान्थे बाथ्राफोर फैयो। नाथाय आंनि बुंनो लुबैनाया जाहैबाय, बर' बिजोङानो जोंनि थाखाय बा बर' बिमानि राव, जाय रावखौ लानानै जोङो दिनै सोलोंथाइ लाबोबाय, जों दिनैनि बे थासारिसिम फैनो हाबाय, बे थाखोसिम जों फैबाय। दा बर' बिजोंखौ लानानै गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया। जोंनि बर' बिजोङा बुंनो थाङोबा दिनै 67 बोसोराव बिजों हिसाबै जोङो 67 बोसोर जोङो सोलोंबोबाय। इं 1963 मायथाइनि 18 मे दिनैनि बे अक्ट'खालिनो गिबि बर' बिजोंखौ थिसनजेननाय जादों फरायसालियावहाय। दा बेखौ जोङो सानहरोब्ला बै थांनाय मायथाइनिफ्राय दिनैसिमाव 67 बोसोराव आगान सुरबाय बर' बिजोङा। दा एफा गोलाव जों बर' बिजों लानानै आगान सुरबोबाय, जेरावहाय दिनै बेखौ गोनो गोथो बर' बिजोंखौ फरायनायाव माबा मोनसे साननांगौ दं बायदि आं मोना आरोखि। ओंखायनो जोङो स्रा जानांगौ, थांखिया गोरा जानांगौ आरो बर' बिजोंखौ लानानै जोङो बोरैहाय सिगांनो हायो बेनि आरो मावनांगौ मा दङ, बेखौ जोङो बयबो ज' माहारियारि गौथुमफोर मा दङ, बेखौ जोङो बयबो ज' माहारियारि गौथुमफोर बर'नि जेसेबांनाखि गोरों गोराफोर दङ, रायज्लायनानै थांखियाव फैनांसिगौ आरो बेखौ रोखा खालामनानै बिजोंखौ लानानै जोङो बोरै थांनो हायो बेखौ जोङो रोखा खालामनानै हाबा मावनांसिगौ। दा आं बेखौ बुंनो लुबैगोन, जोंनि आइ आफा बर' रायजो राजाफ्रा बर' बिजोंनि थाखाय जि मोनसे बिहोमाफोरखौ होबोदों, जेसेबांनाखि बिदिनो बुंनो थाङोबा थांनाय बोथोराव सोमावसारनायनि बाथ्राखौनो बुं, गोबां बाहागो लाबोबाय, गोबां बिदिनो सिजि खालामबोबाय आरो बिनि उनाव मोनबाय जोङो, मोननाय उनाव दिनै मानि गोनो गोथो फालाय बे थानो नांला होननानै आं सानो। खोला भारतनि बाथ्राफोरखौ बुङोबा, तामिल तेलुगुफोरनि बाथ्राखौ बुङोबा, मालायालमफोरनि बाथ्राखौ बुङोबा, बिसोर गावनिखौ मालाबाबो गारनानै आगान सुरनायनि बाथ्रा बिसोर मालाबाबो साना। आरो मोनसे जाहैबाय, जोंनि भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथां आरो जोंनि भारत हादरनि नखर बिफाननि मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांमोनहा गोदान सोलोंथाइ बिखान्थि, माहारियारि बिखान्थि, जेरै निउ एजुकेसन पलिसि जि मोनसे फोसावबाय, बेनि दारैहाय बिमा रावजोंनो सोलोंथाइखौ लानांगौ होननानै जि मोनसे फोसावनाय जोंनि गेजेराव लाबोदों बा फोसावदों, आयेन लाबोदों, बे आयेनखौ बिथा खालामनानै सोलोंथाइया जानांगौ होननानै आं फोथायो आरोखि। आं फोथायो आरो बेखौनो जोङो सरकारखौ नारसिननानै जोंनि बिजोंखौ फोथांनानै लाखिनायबो बाथ्रा फैगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ लानायबो बाथ्रा फैगोन। जोङो नाजानांगौ, नाजायोबा हायैनि बाथ्रा गैया, जाफुंगोन। दा बे बाथ्राखौ आं बुंनो लुबैयो। नङाबा सल'नि बायदि माखासे बाथ्राफोर फैयो, जेराव दावखाया दावराय जानो थांनायनि बाथ्राफोर, मालायनिखौ मोजां होननानै आजावनो थांबाय, उनावहाय गावनिखौ लानो फैफिननायाव जि जेंनाफोर फैदों, मासे दावखाया जेरैबायदि भुगिनांदों, बे रोखोम बर' हारिया भुगिनो नाङाथों बा गोनां जाथों, माने भुगिनो गोनां जानो नाङा, बेखौ नोजोर होनानै जोङो खामानि मावनांगौ, आं बेखौ बुंनो लुबैयो। थाखो 6नि सानखान्थि बेनो बाथ्रा हाबफाबाय बायदि आं मोनदों। गावनिजों जानांगौखौनो आं बुंगोन। मानोना गावनि बिमानि रावजों फोरोंनाय एबा सोलोंथाइ लानाया गोरलैसिन जायो, बुजिनो गोरलैसिन जायो,
फोरोंनोबो गोरलैसिनानो जायो बाथ्राया बेल' जोंनि फरायसालिफ्राव बर' बिजों फोरोंग्रा फोरोंगिरि बर' बिजोंनि फोरोंगिरि जों मोननो नागिराखै जोंनि गोबां जिल्लानि सिङावहाय थानाय फरायसालिफोर बुंनो थाङोबा गुदि फरायसालियानो जा गेजेर फरायसालियानो जा गोजौ फरायसालियानो जा बावहाय बर' फोरोंगिरि मोननायाव जोंहा हेंथा जादों हारसा फोरोंगिरिफोर थिसनहरनायाव सोलोंथाइ लानायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों बे सैथो बाथ्रा ओंखायनो सरकारखौ जों बेखौसो नारसिननांगौ बर' बिजोंनि थाखाय बर' फोरोंगिरियानो जानांगौ बा हारसा फोरोंगिरिया बोरैहाय बर' बिजों फोरोंनो बे जेंना जायो औ नंगौ हारसायाबो बर' रोङोबा जा बुंनांगौ बाथ्रा गैया दा हारसा फोरोंगिरियाथ' बर' रोंनांगोन ना बर' रोङै सासे हारसा फोरोंगिरिखौ बर' बिजोङाव हरनानै बर' बिजों फोरोंनायाव जा जेंना बा फरायसाफ्रा दिनै फरायनायाव जेंना जे मोगा मोगि जादों बे जानो नाङा आरो जोंनि बिजोंजों सोलोङोबा लेखा रोङा बा गोजौ थाखोनि बादायथि आनजाद होनो हाया बे साननायफ्रा जोंना जोबनांसिगौ गोबां जों बिदिन्थि होनो हायो दङ बेबायदि गोरों गोराफोर फैबाय बर' बिजों फरायनानैबो गिदिर गिदिर साख्रि लाबाय बाथ्राया बेल' जोंनो मोजां खाबु होनांगौ सरकारा जोंनि आइ आफायाबो बर' रावखौ बिजोंखौ लानानै गोरा गोग्गो मोनसे गोसो लानांसिगौ माब्लाबाबो जोङो बायलं गोसो लानो नाङा बाथ्राया जाहैबाय जोंनि आइ आफा जि मोनसे माबाजों गथ' गथायखौ फोरोङो गुबुन बिजों फोरोंनाय फोरोंगिरिफोर बुंनो थाङोबा फरायसाफोर दङ फोरोंगिरिफोर दङ गारजेनफोर दङ गुबुन बिजों फोरोंग्राफोरबो थाबाय नालाय दा बेफोर एसे साननाया मोजां गावनिखौ गारनानै मालायखौ बजबनो थांनायाव गोबां बिदिनो जेंनाफोर फैयाखै नङा फैदों दा जेराव नोंहानो बिजों दंखायो बेनि थाखाय गावनि बिजोंखौ लानानै थांनांगौ आरो मोनसे जाहैबाय बुहुमावथ' गावनि बिमानि रावनिफ्राय गोदैसिन राव मालाबाबो थानो हाया जोंनि बर' बिमानि रावानो बर' हारिनि थाखाय बियो बा बर' सुबुंनि थाखाय बा बर' फिसानि थाखाय बयनिख्रुइबो गोदैसिन दं बर' बिमानि रावानो ओंखायनो बे रावखौ आद्रि खालामनायनि बाथ्रा फैनो मालाबाबो नाङा आरो मोनसेया जाहैबाय जों दिनै आं बेखौ फिल खालामबाथाय सानबोबाय थायो आङो बा दाबो दिनैबो सानो जे जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा बर' फिसाफ्रा जे बर' बिजोंखौ लानानै बर' हारि हिसाबै गाव आरो बर' मुं मुसे लानानै गाव बेसेबांसिम बर' सेन्टिमेन्टखौ गोथौ खालामना लानो हादों रोदा सुना लानो हादों बहायबो सोनारगोन जुदि आंनि साननायानो आंनि फोथायनायानो आंनि मावनांगौआनो बर' हारिनि थाखाय आं दं बर' हारिनि थाखाय थैब्लाबो थांब्लाबो माब्लाबाबो आङो फावसया जेना आङो खामानि मावलांबाय थागोन बर'नि थाखाय दं हारिनि थाखाय दं थैथां दङ हारायै मुरायै जिउयै माबायै आं बर' होननाय बे डिप रुटेड बड' सेन्टिमेन्ट नेसनेलिजम मोनसे फिलिंआ जायना स्ट्रं थाबाय प्रमाइजिं स्पिरिटआ जेब्ला थागोन आं सानो जोंनि बर' हारिखौ दावगानायनिफ्राय रावबो होबथानो हानाय नङा नाथाय जेब्ला जोंनि साननाय मावनायाव माबा मोनसे सानो मावनाया दस्रा मावोबा बेयो जोंखौहाय मालाबाबो गोजौ थाखोआव बा बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां जायगाखौ जों मिथिनो हाया बड'फानि बाथ्राखौ गोसोखांनांगोन जोंनि बै समनि गेदेमा सुबुंफोरनि बाथ्राखौ साननांगोन बर' बिजोंखौ लानानै बेसेबां बिथांमोनहा हाबा मावलांखो बिहोमा होलांखो बेफोर आद्रि थांनो नाङा मालाबाबो बेखौ गोसोखांनानै बेखौनो जोंनि मोनसे इन्सपिरेसननि मोनसे फुंखा हिसाबै लानानै जोंहा मावनांगौ दं सोलोंनांगौ दं आरो जोङो बर' बिजोंखौ बुहुमनि मोनसे दरबारावहाय मोनसे गेवलांसार बर' राव हिसाबै फसंहैनांगौआ जों साफ्रोम बर'नि गाहाम हामलायनायखौ गिबियावनो जासिग्रोनाय जाबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे 18 मे बर' बिजों सानखौ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो फालिनाय जादों दा बे लेखायै जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै जोंना फिरफिलाय बिरहोनाय हाबाफारिया थांबाय बेनि उनाव जोंना मुंख्लंफोरनि थाखाय बिबार बावनाय बियो थांबाय नै दा जोंहा रुंसारिफोरनि थाखायबो जा मान बावनाय बियो सोलिगासिनो दङ दा बेनि उनावनो जोङो दसे समनि उनावनो जोङो दिनैनि बे गोथार बर' बिजों सानाव जों जेरैबायदिहाय गुबुन बोसोरफ्राव जोङो फालिदोंमोन बेबायदि फालिनायनि अनगायैबो देग्लायहाय जोङो एसे जुनियायै एसे खुद्रिसारनाय रोखोमै जोङो फालिनो थांनो नागिरदों बेनि उनाव जोङो मोनसे सावरायमेल लानो नागिरदों बर' बिजोंनि इयुननि सायाव बिथा खालामनानै दा दिनै जों बयबो मिथिगौ दिनै बर' बिजों सान गायसननाया
1963 मायथाइनिफ्राय दिनै फैयै फैयै जोंना 60 बोसोराव बारनानै 61थि बोसोराव दिनै आगान होबाय। नाथाय बेखिनि समाव बर' रावआ गोबां जेंना जेंगोनानि मोगा मोगि जानानै जेरैबायदिहाय दिनै मोनसे समसिम थासारिसिम दिनै मोनफैनो हादोंमोन, जेराव जों बयबो मिथिगौ दिनै बर' रावा भारत संबिधाननि मोनसे गनायथि मोननाय 8थि फारियाव हाबनाय मोनसे रावमोन। दा बिदि मोनसे संबिधानजों गनायथि मोननाय रावा लोगोसे आसाम सरकारा देग्लाय गावसोरनो फोसावदोंमोन देग्लाय सोलोंथाइ बोसोरनिफ्राय जौसिन एबा थाखो 10निफ्राय बर' बिजोङाव जिथुनिखि फरायनायनि बर' गथ'फोरखौ खाबु होनायनि बे बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय बिदि फोसावसेयावबो दिनै जोङो नुना मोनबाय दिनै थाखो 10आव देग्लायनिफ्राय 2023 जिथुनिखि सोलोंथाइ बोसोरनिफ्राय बिथांमोननि बायदिबा फारि फारियै सोलोंथाइ बोसोराव बिसोर होलांनो नागिरदों। देग्लायहाय थाखो 10नि जिथुनिखि सानखान्थि आरो गोरलै बिगियान आयदा बेखौ इंराजि रावाव बिसोर जोंखौ दिनै बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जोंनो सोलोंनो थाखाय दिनै गथ'फोरखौ जर जबरदस्ति नारसिननानै होदों। दा बेखौ जोङो माहारियारि आफाद बर' फरायसा आफादजों लोगोसे दुलाराय जोंनि बर' थुनलाइ आफादा जेरैबायदिहाय बेखौ जोङो जेरै नाजावना लायाखै, जोंनि जिल्ला आफादफ्राबो जोङो बेखौ नाजावना लानो हायाखै, गनायना लानो हायाखै। मानो होनना बुङोबा बियो जोंनि मोनसे जौगाफुनाय बर' रावखौ, जाय रावा दिनै जोङो इनफरमेसन कमिउनिकेसननि समाव दिनै डिजिटेलाइज जिथुनिखि ग्लबेलाइजेसननि समाव जोङो बोरैहाय गोरोबफानानै जोङो खारफानो हायो, बेनि थाखाय जोङो माहारियारि आफादफ्रा जों खामानि मावगासिनो दङ। दा बिदि समाव जुदि जोंखौ गुबुन इंराजि रावफ्रा जों खामानि मावगासिनो दङ। दा बिदि समाव जुदि जोंखौ गुबुन इंराजि राव, न' डाउट इंराजिया जोंनो मोनसे ग्लबेल लेंगुवेज। दा नाथाय बे खोथा नङा जे जोंनि बर' बिजोंनि गथ'फ्रा माने बेखौ बिजों हिसाबै सोलोंनानै लानांगौ। दा बिदि जुदि लायोबा जोंनि थाखाय मोनसे खैफोद गोनां जागोन। इयुना जोंना मोनसे बर' बिजोङा थांना थानायनि जोंना मोनसे सोंलु जानानै फैगोन। बेनिखायनो जोङो जोंनि बिजोंखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय, जिहेतु जोंनि बे रावखौ फोथांना लाखिनोबा जोङो बिजोंखौ लाखिनांगोन आरो बिजोङा जोंनि बिमानिनो राव जानांगोन। आरो बे खोथाखौथ' जोङो फिन बुंफिननो गोनां गैला जे सोलोंथाइ लानायनि बेलायाव बिमानि रावजोंसो माने मोजाङै साबसिनै सोलोंथाइ लानो हायो, बे खोथाखौ साफ्रोमबो सोलोंथाइगिरिफ्रा बुंदों। दा बेहाय बुंनो गोनां गैया। बेखौ नोजोर लानानै हयथ' जिथुनिखि 2009 आरो 10नि जिथुनिखि राइट टु इडुकेसन एक्ट, बे राइट टु इडुकेसन एक्टआवबो जिथुनिखि चेप्टार 5नि 29F बेहाय बे सेक्सनाव रोखायै मख'दों जे गथ'फ्रा जुदि सोलोंथाइ लानोबा बिमानि रावजोंनो लानांगौ होननानै। बेजों लोगोसे जिथुनिखि हारिमायारि सोलोंथाइ बिथांखि 2020, दा बिनिबो जिथुनिखि पेरा जिथुनिखि 4.11 बेहायबो मख'नाय दंखायो जे सोलोंथाइ लानो थाखाय थाखो 5सिम बिमानि रावजोंनो लानांगोन आरो प्रेफारेबलि जुदि हायोबा थाखो 8सिम आरो उनावहालागै बे बिजोंनि खोथाखौनो बुंदों, बिमानि रावनि खोथाखौनो बुंदों। दा बिदि मोनसे प्रभिजन थासेयावबो जोंखौ जुदि आसाम सरकारा जुदि सोलोंथाइनि मुङाव जुदि गुबुन मोनसे बिजोंखौ जुदि जोंखौ जाबसिननानै होयोब्ला बेखौ जों गनायना लानो नागिरा। जोंनि बिजोंखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय, माहारिखौ जोङो गेरेमसा माहारि हिसाबै मोनसे बुहुम दरबाराव जोङो सिनायथि होनो थाखाय जोंनि बिजोंखौ जोंनो लाखिथारनांगोन आरो बेनि थाखाय जोङो खामानि मावलांगोन। बेनि थाखायनो जों दिनै बे सानखौ फालिनायजों लोगोसे जों फोजोबस्रांनाय हाबाफारिबो जोङो दिनै लानो नागिरदों। जोङो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो खाफाल गोनां बुंनांगोन। गोबां बेस्थतानि गेजेरावबाबो जोंना BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी सारा बे सावरायमेलाव बाहागो लाफैनायनि खोथाखौ बुंदों। बेजों लोगोसे जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मनरन्जन बसुमतारी साराबो दिनैनि बे सावरायमेलखौ बेखेवना होनायनि खोथा जोंनो होदों। बेनि अनगायैबो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथां आरो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारि मेडाम, बिसोर जोंनि बे हालामनिनोखा जायगानिनोखा बिथांमोना बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, सारमोनखौ, लोगोसे जोंनि माहारियारि आफादनि दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, जेसेबांखिनि जोंनि माहारियारि लोब्बा आफादफोर दङ गासैनि जोंनि जिल्ला लेभेलनि बेनिफ्राय दखरा लेभेल मोनसे गोथार सान। दिनैनिफ्राय हमनानै नायोबा 60 बोसोरनि सिगां जोंनि राव आरो बिजोंजों जों फरायनो मोनाखैमोन। खिन्थु 1963 मायथाइनि दिनैनि जिथु 18 मे बे अक्ट'निफ्राय बर' बिजों सानखौ बाहायजेननाय जादों। बे बर' बिजों साननि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि दारै आं साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ, बर' बिजों साननि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आरो
जों बुंगोन जिहेथु जोंनि राव हारिमुवा थांनानै थानांगौबा बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोंना थांना थानांगोन खिन्थु जों दिनै नुदों बर' बिजोंनि जिथु अबस्था बिसेसकै बिटिआरनि बायजोआव खोब गाज्रि दिनै जों गोबां जिल्ला दं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गावखुंथायनि सिङाव अट'नमासनि सिङाव गासै 19टा एडमिनिस्ट्रेटिभ जिल्ला दं 19टा एडमिनिस्ट्रेटिभ जिल्लानि सिङाव मादाव गंबासो जिल्लायावल' बर' मिडियामनि फरायसालिफ्रा दंसै दिनै खोब गाज्रि अबस्थायाव दङ आरो दिनै नगाव बादियाव गंनै हाइ स्कुल दंमोन बर'फोरनि गेजेराव मोनफ्रोमबो गामियाव बर' प्राइमारि स्कुल गेजेर फरायसालि दंजोबोमोन किन्तु दिनै नगाव बादि जायगायाव गंसेबो बर' मिडियाम स्कुला दङ फोरोंगिरिफोरा दङ बेयाव सासेबो बर' मिडियामनि फरायसाफोर गैला बिनि थाखाय जोंना खोब दुखुनांथाव बाथ्रा आरो बिदिनो खोब गुबुन गुबुन जायगाफ्राव बर' मिडियामनि स्कुलफ्रा जोबलांनो हमदों आरो गोबां गोदान जायगाफ्राव भेन्सार स्कुल खुलिदोंबाबो बेखौ सरकारिकरन खालामाखै थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआरनि सुक्ति दारै जिहेतु बर' मिडियामनि स्कुलफोरखौ बिटिआरनि गासैबो स्कुलफोरखौ लानाय बिटिआरनि बायजोनि बर' मिडियाम स्कुलफोरखौ स्पेसियेल कनसिडार खालामनानैब्लाबो सरकारिकरन खालामनाय मोनसे राहा दंमोनब्लाबो सरकारा बे हाबाफारिखौ दिनैसिम मावजोबाखै बेनि थाखायनो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद सागानगिरि हिसाबै जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो सरकारखौ नारसिनबाय थादों थांनाय 21 मेयाव जोङो आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै बे बाथ्राखौ नारसिननायाव बिथाङा सम होनांगोन होननानै जोंखौ बुंदों दा बिनि थाखायनो आं खावलायगोन माहारियारि जि आफादफोर दङ जों जयै जानानै जोंनि फरायसालिफोरखौ फोथांफिननायनि राहा लानांगोन सरकाराथ' जोंनो गोदो होआ नङा होदों दरफ्रोमबो गामियाव गोदो बर' मिडियामनि स्कुल दंजोबोमोन जोंनि जनाय बादियावनो थारमाने धर्मपुर उदयपुर बादि गामियाव स्कुल गंसे गोमालांबाय हयथ' सिमेन्ट सापरियावबो बबेबा फरायसालि दिनै 18 मे बर' बिजों सान बे गोथार साननि गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ बावहरदों जाहाथे जों बर' बिजों फोथांनानै लाखिनांगौआव बयबो बिबान लानांगोन आरो बयबो बिबानखौ रुजुनांगोन दा बे समाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै दिनै 18 मे बर' बिजों सान बेखौ बानजायदों दा बेवहाय बिथांमोनहा आंखौ जर'खा आलासि महरै लेंहरदों दा बेवहाय बाहागो लानानै खोब गोजोननायखौ मोनदों आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेबायदि जों जेरैबायदि माने गामि एबा बिमा बिफाफोरखौ लोगो मोननांगौ दा बैफोर बिमा बिफाफोरखौ जोङो एसे खम मोननाय जादों दा थेवबो फरायसाफोरजों जोंनि बर' बिजों सान जों मा बर' बिजों साना जोंनि मा दा बेफोर खोथाखौ जों बर' बिजों सानाव दिनै जों फरायसा फरायसुलिनोबो एसे फोरमायनानै होनाय जाहैबाय दा बेवहाय आंनि बिबुंथियाव आं बेखौनो बुंदों दि दिनै जोङो बर' बिजोंखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन आरो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला जोङो साफ्रोमबो बर' हिसाबै जों बयबो बिबान लानांगोन दा बेवहाय जोङो नुदों माने दिनै एसे गाबोन एसे जोंनि बर' बिजोंफोरनि फरायसालियाव गामि ओनसोलाव थानाय भेन्सार फरायसालि सरकारि फरायसालि दा बेवहाय जोंनि फरायसाफ्रा खम जालांबाय थानाय नुनो मोनदों दा गोदोथ' जोङो फरायसाफोरखौ गोबां लोब लोब नुयोमोन स्कुलफ्राव जायगा थोलायै जों फरायनाय समाव बेबायदिमोन किन्तु दायो खम जालांबाय थादों दा बेवहाय आं बेखौनो बुंनो सानदों बेनि दायनिगिरिया जोंनि बिमा बिफाल' नङा जोंनि समाजनि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोननियावबो दाय दं होननानै आं बुंनो सानो मानो दाय दं होननानै बुंनो सानोब्ला दिनै जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरनि जि दैदेनगिरि बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दिनै बर' बिजोङाव सोआलासिनो गुबुन बिजोङाव सोनाय जों बेखौ नुबाय थादों आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोनखौ फल' खालामनानैनो बिथांमोननि थांनायखौ नुनानै गुबुन गुबुन माखासे मानसिफ्रा बिथांमोनजों लोब लोब थांफाबाय थादों आरो गथ' गथायखौ गुबुन बिजोङाव हरबाय थादों दा बे हिसाबै जोंनि बर' बिजोङाव जोंनि बर' फरायसालिफ्राव जोंनि स्टुडेन्ट एबा बर' मिडियामनि फरायसालियाव बर'नि जि फरायसाफोर खम जालांनाय
जाहोन बेखौ आं नुनो मोनदों। दा बेवहायनो आं बेखौनो बुंदों माने जोङो जुदि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला जोङो गोख्रों रोखोमै जोङो खामानि मावनांसिगोन आरो जोंनि गथ' गथायफोरखौ जों बर' बिजोङाव जुदि फोरोङाब्ला फरायहोआब्ला निस्सय मोनसे समाव जोङो बर' बिजों एबा बर' मिडियामखौ जों फोजोबनानै लागोन। बिनि दायनिगिरिया जोंनि दैदेनगिरिफ्रानो जागोन आरो जोंनि समाजनि दैदेनगिरि बिथांमोनानो जागोन। बेखिनि इंराजि बिजोङाव दा आं बेखौनो बुंनि दैदेनगिरिफ्रानो जागोन आरो जोंनि समाजनि दैदेनगिरि बिथांमोनानो जागोन। बेखिनि इंराजि बिजोङाव दा आं बेखौनो बुंदों दहायबो आं बेखौनो बुंदों। दा जाय बिथांमोना जोंनि बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना माने गावनि गथ' गथायफोरखौ गुबुन बिजोङाव फोरोंदों दा बिथांमोनखौबो आं खावलायनो सानदों। दा बिथांमोनाबो जुदि सम थानायावनो जुदि बर'नि माने बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौ जुदि सिन्था सानदोंब्ला बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला जोंनो फरायसालि थाब्लाल' जानाय नङा। जों फरायसालियाव जोंनो फरायसाबो नांगोन। दा बेनिखायनो नोंथांनि गथ' सोरनिबा गथ' जुदि रावनिबो दैदेनगिरिनि गथ'आ जुदि फरायसालिफ्राव थाङाब्ला निस्सय बेयो लासैनो खम जालांगोन। दा बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे सम थानायाव नैबे सम थानायावनो जोङो गाव गावनि बर'नि माहारियारि दैदेनगिरि बिथांमोना बर' फरायसालियाव जेन गावनि गथ' गथायखौ फोरोङो आं बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय।